मैया गेन्द्रायाव हाथायनिफ्राय लाबोनाय आइ सायबाय थानाय नाया बियो दोनबावदोंमोन आरोना, खावसे दोनदोंमोन मैया थास'जों संनानै खावसे दोनदोंमोन। ओमफ्राय दायो बेखौ संसै। ओमफ्राय आइमोना बासिखि बिबारजों जागोन जाहैदों। ओमफ्राय गेन्द्राया माजों जायो आं दानि फन हरना सोंहरदोंमोन। ओमफ्राय आं मोनहैखानोसै, आं नों एवबाय थालाय होनना बुंदों। ओमफ्राय दा माजों संफैयो नायनोसै आरोना। आइमोना गोखाजों जागोन आरो। ओमफ्राय गेन्द्रायाथ' बारा गोखा मोजां मोना नालाय माजों जायो दा गाव मोनथिसिगोन आरो। ओमफ्राय आं दायो एवना दोनग्रोनोसै। माबा बेगर होदों माथो, मस्ला बेगर माबानि खिन्थाखाबाय। नै जोंहा मामिया गेलेदों, ओमफ्राय बेजोंसो गेलेबाय थायो। जोंहा रावबो गैया, जोंहा मामिजों आंजों। गेन्द्रायाबो उन्दुदों, मामियाबो उन्दुदों। ओमफ्राय आं फिसाजोखौ नायबाय था, नै फिसाजोजों गेलेबाय था। जानाङा मामि बेखौ, फै सना फै। जिबो लायबावनांगौमोन, ओमफ्राय जि लामनायखौ सोरनो होनो दा। नै दसे उन्दुथोंसै गेन्द्राया, ओमफ्राय दायो लाथोंसै, फुजाबो होनांगौ। बाबा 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 बाबा। आबैयालाय? ओमफ्राय आबैया? आबै। आबैया बोरो? अबाव ओरै दंलायनो आबैया? हौवा थांदों, आमा नायदोंना आमा दा, आमा नायदों। आमा होनलाय मामि, आमा। ओमफ्राय मारै जायो आमाया होनलाय, मारै मोनलाय आमाना? आमाया अमानि आदार जानाया बिदिनो मालाय होनोनो। मामि आमाया मारै होनो? आमाया बिदि होनो होनो। आमा अमानि जानायखौबो रोंथारगौआनोलाय नो। अमाया होनो नामा दा? अमाया होनो बेखौ जाया मानसि जे बाबु दङ बेयाव बाबु। ओइ गोलैगोन। अबेनि आयना आयनालायनो गावखौनो थाङा मेयाव होनदों। आयु बिफाखौ फोजाहैनोसैनो हनै। बाबाया दुहुनदों, फै थाङा दानो, फै फै दुहुनदों दा। आंखौ लिपस्टिक गैयाबा माबायदि नुयो लोगोफोरनि? आमाव माव फुरगेव गेवनो जन्दिस जानाय रखमनो। दायो जि लायग्रोनोसै, ओमफ्राय बिनि उनाव दुगैनानै फुजा होनोसै। औ दुगैनो माने आं दै गुदुं फुदुंना लाग्रोखानो, दै गुदुङाबो गैलायानो। आं खारेन्टआव फुदुंसै। ओमफ्राय फुदुंनानै जि लायनोसै। जि लायगौमानि दैया दुंखानानै थागोन नालाय, आङो दै फुदुंनानै लाग्रोनोसै। आं दै लायग्रोनि र'। नै दायो लाबाय, फुदुंनोसै। दुंबाय थाथोंसै, जि लायग्रोनोसै एबाराव। आमाय मोननाय फुरगेव गेव। नै जि लायग्रोनोसै आङो, ओमफ्राय दुगैनानै साथि सावखानोसै। ओइ नै बानलु फोराननाय बैग्रि फोराननाय दंबावोसो, आं बे जिखौ थिखोग्रोनि र'। आहा दिनै जि सुवाखै, आइया सुदों आरो। ओमफ्राय नै दख'ना खनखांबाय, बिसोरखौ लांग्रोबावनि र', लांग्रोनि आङो र' जिफोरखौ। आइया गामियाव थांदों आरोना, खारै दाख्लै खारै जिरनाया बेखौ नायनो थांदों। नायनो थांदों माने सावदों ना मादोंसो होनदोंथाय, सावदों ना मादों होनदों। माबा फोरानग्राया। ओमफ्राय नै गाहायाव ग्रं ग्रंखा, खर'आनो मेग्रोमलायो आंना ओरै नाहरनांगौबाथाय। ओमफ्राय नै लोगोफोर फाथैया जोंना, फाथैया नै जोंनियावबो बिराद मोजां मोजां फाथै दङ लोगोफोर। नै गोथौ गुवार गुवार, थैलाय थांखांलाय अन्थाव बाथाव। एबार बैसागुआव गोथाव मोजां खिलिबावसिगोनसो। नै फिसा फिसा मेरला जाहांबावबायानो। जोंनाबो मेरला माबा माबि दंहाय। नै सबायमाया दंबावोसो जोंनाबो, सबाय बिमा ना माथाय सिनायलांनो हाया आं बिफांफोरखौनो। सबाय बिमायानो खोमा, सबाय बिमा। नै गोथाव मा मा दं जोंनाव। फाथैयाबो गोथाव मोजां मोजां। ओइखौ लांग्रोनि र', ओमफ्राय दुगैहैनोसै। मोन बैग्रि गोराना जोंना लोगोफोर। नै दैलाङाव एसे सोमदो बेखौ गन' गन' ओरै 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 माबा मा होनो सिग्लिदो, संख्रि होदो, बानलु होदो, सामब्राम गुफुर होदो। आयै, एबाराव मोनजायासैना गगा मोननायनि थाखायनो बिमाबो फिसाबो। एबाराव दैलाङाव गोरानखौनो थिगसे जागोन आङो। नै बानलु गोरानाबो ओमफ्राय दाख्लैनि लाबोनाया फोराननानै दोनदों। दुगैनोसै एबाराव। दैयाव मोजां दुंबाय खोमा, दैयाबो दुंनानै हाबलायबाय नै। एबाराव दुगैनो ग्रोब जाबायना, थिखोखांनायजों दै दुंनायजों दुगैनो मोनसिगोन। एबार दुगैग्रोनोसै आङो। दाख्लैनिफ्रायनो, मैया सानसे जाबाय, मैया ना दाख्लैनिफ्राय खर' लोबनाया, औ दाख्लैनोमोन खर' लोबनाया। जेबो देलायाखैबो, गगा मोननाया लोमजाबाय थादों, सान्थि गैया। दै लागायनोसै। नै दायो दुगैखांबाय आङो, देलायखांबायबो हाखु दाखु। फिसाजोआ ओमफ्राय ओंखारफानो नागिरबाय थादोंमोन आरो आंजों, बिफाजों दं नालाय न' सिङाव। ओमफ्राय आङो देलायखांनानै ओंखारदोंमोन आरोना, गाबबावबाय आरोना। ओमफ्राय आं दायो हाखु दाखु नै ओंखारनानै फुजा होनोसै आरोना लोगोफोर। फुजा होनोसै र'। फुजाखौ होखांबाय आरोना। ओमफ्राय ओंखामथ' जाला आङो, मामिनि लाल साहासो लोंगोन आङो। मस्लाखौ होना होनोसां, जालुखौ हाइजें होखाबाय। देनजार गोसा आलायलायनाय लोंनो लुगैदां, गगा फिसा स्रां मोनो खोमा एसे। ओंखाम जाया आं दिनै, बेखौनो लोंनानै थागोन आं। लांसै। दिनैनि खानाया आंना फथाया बोखार, नोंनिया फथाया माबा होननासो खानाया गलांगुलायबाय। आबै फैनायखौ नायनो, जोंहा आबै फैथ' जामबाय। रानो मुम्बाइ रानो फैनो आबैया, आबै आबै होनगासिनो अन्थाव बाथावनो। सोरनिसो हाय बिमानि फुननायखौनो गावहासो फुनो। र' मुजाबो गानाखै आं, लायनो मुजा गानाखै आङो, मुजा लानानै फैग्रोनि। बिमाखौ दासो मोनदों आबै आबैनो, सिमां मोगथां गाबज्रिबाय थायो मालाय। आं मुजा लांनो र', मामिनि मुजा। नों हारसिं दांग्रोमदों अखारा ए। आयौ, माथो एफा गोरलै मासेया। नांदो आथिङाव मानै माथामसो हमनो हाथाराखै। आयौ, बिदि नांथारो एफा गिदिर गिदिर। ओइ बारिनि हाखराव। ओंखायनोथ'। दैया गैथारला मालाय, गाबोन गुरगोन नों गेस्टिकआ। बिसोर गाबोन जागोन ना फुजाबाबो, जोंदि गाबोन फुजाबा जागोन। जोंहा गाबोन फुजा हैगोन ना बिस्थिबार। औ, गाबोन मा बारायमोनलाय? गाबोन बुधबार। बुधबार। फुजा हैगोन, न'आवनो होगोन। मोना मोना थांनानै बेराय खुलुमना फैबा फैनो हागोन बाजार। अबाव? ओइहाय हाथाय जानाय खाथियाव ना। नासो मामि। ना ना साद्रिफोर खारै रोगानाया। खारैखौ रोगादोंसो। खारैखौ रोगाजोब्बाय। सावाखै? खावाखै, रानबावाखै बारा, सेख्लाव दोनफैदो थारमाने। ए। माने थबनो अखा हाबा थिखांनो हानायनि मुस्रियाव। मुसारि माबायाव खोबनो हागोन ना होमबा? मुस्रिखौनो उखा मुखा। अ, बोनथुमना थिखोनो हागोनथ' आरो। ओंखारनांला मा मुजाया लेथ्रा नांजोबगोन। ना नोनो ना। ना। मिनिनाया खुगा माथेलायबायब्रा बेना। ना। ए, जालायबावोनोलै जे जे। जिजिसो जायखौ रोङैनो। हामोनो। अल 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 आयु आयु आयु। आबैजों थांफा एबाराव हो। जाथ्रा मोननाया देरसिन। फार्स्ट मोननाया? ओं, सेकेन्ड मोननाय। फार्स्टआव आङो ओइ ना सिंखौसो मोनदों, ओमफ्राय ना ए। गिदिरसिनखौ मोनदों, ओमफ्राय फिसा मासेखौ मोनदों, ओमफ्राय लद' मासेखौ मोनबावबाय फिसासिनखौ लास्टआव। नालै ना ना। जाबायलै मामि। जागोन ना। जागोन होननायखाय खुगा फस्लामलायबाय। नै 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 देनां जागोन दे हाब होनगोन। जाबाय जाबाय, फैदो, थाम्फै अरजोब्बाय, फैदो। दासो सिखारदों बेयो, आब'जों बारजा। नहीं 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 नहीं, हमको मत लो, हमको मत लो, हमको मत लो। खांख्राइ खिलिबाय माखासे माने गिदिरखा। लाइट हैनो र'। लाइट हैनो माने नै बेना लाइटआनो गाज्रि जानानै दंहाय। आं उन्दुनो ओंखारबाय नै।